Hello, good evening guys. Hello everyone. Welcome to my channel. Orbay. Oi. Orbay, बिमाया हरो. ओं ओरबै. Guys, नै पार्कआव फैलायबाय बेलासिनि दसे बार जाफैलायबाय. दसे बेरायफैलाबायदों नैबेहायनो. नै दगा. नै बेनि फिसा. नो. Go. Oro. Orbay. Come outside. Ada. Sima फिसासो. Fै, oro, थ'. Nah, malah, kau moजां थादों. नोंनि खेबा ब्रो, ओइ, थुफिया ब्रो. थुफिया? ए, सोरबा लांबाय बे रायद'? नों थुफिया? Oni, oi. Or, sini apa? Ini nih, orang ini nih, video. Hati kalau kemana tuh? Topia, lah itu. Orang keng lah. Oi, simia. Siapa nih? Nen, apa video? Dang ada, tas kelam na. Orang ini hati dengar kak. It's biting too. It's biting. Này, ra bố đè cái lực khả năng xem ạ. So nice. It's so nice. Bây giờ nó nọ. Nó khởi mà lại mình cái lực đằng. So nice. Wow, nó khởi mà chỉ lực mà lại. Nó khởi. Biar मोजां नाय सैमा फिसाया. साइसथार. दु. Oke. Wow, saistar nih. Du. Hai, ora. Oke, moजांथार सैमाया मालाय. Wow. Nih, geldeng. Tanah deh, ora. Bisa. Oke, malah geldengसो. Birat मोजां guys, सैमा फिसाया. Masaया बुन्दासो, मासेया बुन्दिसो दांहैयो. नै बिथिंजाय बेरायफैदों जानै दै जिं फुख्रि जिं बिमायाबो नै Awai. थ' नालै ए दैमिलास बेयाव बै सुदा गेलेग्रायाव याव फै Water. I want. प्लेग्राउन्डआव थांसै र' Playground. दे सेट काम बिराद मोजां गाइस बेयाव बेरायनो बेलासि बिराद मानसिफोर फैयो बै बिराद मानसि थांगासिनो दायो ओइ सैमाया बेयावबो दं माथो मानसि मोजां मानसि ओइ थास खालामा oro बिसि साइसथार नै बिसि मोजां सिथार हनै सैमाया फैदो ओइ बिमा फैयो फैदो होसिनांला ओइ गियो फैदो दा बेलेगाव थांगोन नुनाय नङा मा नोङो एलाय मालाय मेंबाय थाथोंसै नै गेलेगोन दे खिथार नै बेयाव खिथागोन खनसे मा गेलेगोन I'm not telling you. Fidor. Hai, मैलासि बेयाव दिप जुथाया गेलेनो नागिरदों फैदो गेलेनोसै थ' बैयाव गेलेग्रा दं गथ'फोरनि मोजांथार ओइ नै गेलेगासिनो हरदा मालायफ्रा
बे स्विमिं पुलसो बेहाय ओं ओरै फै ओइ नै गेलेलाय इयावसै नै नाहरलाय ओइ ओइ नाहरलाय नै ओइ नै फैद' ओरै फै गोदौथार बेयाव थोरोबोसो मानसि गबबाथाय सेस मोनला ओइयाव फै प्लेग्राउन्ड ओइ नै ओइयावसो दं बाबु गेलेग्राया थ' दे गाखो दे बिराद मोजां जायगाया गाइस बरिया नुखायो नै भिउखौ फैदा खानाबो नै इथिंजाय ओइ नै गेलेग्रा फैदा नै बेयाव गेलेनो नागिरदों दिप्तिया नै गाखोबायना दिप्तिया ఏంటో వాళ్ళే సవల్ని వెనకాల ఇంకోటి చూడు స్లో పోయి లాస్ట్ పోయి అరే దానికోసారి రా సవల్ దాంతో తీయాలి పర్వాలేదు అయ్యో ఇవ్వ కానీ ఎదురుపోయి जिरायनांगौसो बैयाव ओरै जिराय दे गेलेगासिनो दिप्तिया गिदिंगासिनो सोरखियाव दलद जिराय नै बिथिं हैजां माला ओंखारना बेयावनो था उठा ना आ जाओ अंदर आ जाओ Nganjay. Oi, salah. Bye biar salah. Dia kaku. Kaku deh. नाना जा रहे हैं कल पाप Coba. Coba. बेरायगासिनो गाइस थाबायगासिनो बिराद मोजां गुसु बार बारखायो बेहाय बे फुख्रि जिङावबाथाय ओरैजाय नै फैदा ओइ थिजाय बिराद गोलाव डिजे दामगासिनोलै कपिराइटसो फैसिगोनदां ओइ
दाउखौ नुदों ना नुवाखैलाय ओइ गेजेराव दैयाव नुदों फै थांसै फै एसे मोजां फैद' Oh shit. बे गिदिरसो अन्थाइ गिदिरखौ नाङा फैदो फैदो ओइलाय बिरबाय See that? थ' ओइथ' Pagal. Mami ne bola. फै मा दाउ नुदों नुवाखै नोंलाय दाउखौ हा दे गलां फैदो दे गोथौसो बिथिं थ'द' ओइथिं थ' I do video. न' बे अरो न' ओइथिंनिफ्राय हम आंखौ बानाय भिडिअ नुवाखै केमेरा हमसै नाङा आखाया दे बागार खाथियाव फै सिमाखौ लायनि जाबाय दे नै दौनानै हो जाथों थुनांला थांनोसै बायबा जाया बेयो गिदिरबा जायो जाना मालाय जाबाय हाखौ जाया बियो बिस्कुट जायो मालाय लांसै न' सिमाखौ लांगोन हमना लांगोन मायाव लागोन नोंलाय थैयो थिखांना आखाइ हरजागोनबो बिस्कुटखौसो जायो मालाय जाबाय जानांगौ जानांला కొబ్బరి పట్టుకో ముందు పట్టుకో ముందు పట్టుకో ఇంకా ముందు పట్టుకోవాలి ఇంకా ముందుకి అడుగు పెట్టేస్తాను ముందుకు పట్టుకోవాలి Hey guys, भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन जों बेरायना फैखांबाय दसे हासिगोन दायो जोङो